खन्थाइनि मुं रजे। खन्थाइखौ लिरदों आरो दैथायहरदों हांख्राय बसुमतारी, नटखारिजा बिजनी, जिल्ला बाक्सा आरो आवरायदों आं नायस्रां ब्रह्म, जिल्ला चिरां। रजे। जेब्ला आंनि जोमै थायो नोंनि रावनि बिदै गोबाना, सुजुयो सिमांनि गंसे देरा नोंनि सावगारिखौ मेगन फैसालियाव रिफिहोना, सिमांजों दोबैयो जिउनि बै जोमैयाव। इनायनि फाखनाव आन्दायोब्ला सानसे बोहैथि दैमाया सोनाब फैसालिनि गोजा आबिर गाबजों, मिनि खैरोयै दोबैयोब्ला सहायनो माबोरै रजे, मिजिंनि सावगारि गोरबो दैमुआव नुजाफैबाय थायो। अराय हांमा सुरहाबनाय मेगननि मोदैया दरखंनि लांगोनायाव थरथिं थरथिं फैबाय थायो। गोजोन्थों।